खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो आपडेटखौ लाना फैलायबाय बे जाहैबाय BTC आरो आसामनि मोननैसो आपडेट दा बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलां दा जोबजासिम नायलांबा नोंथांमोना दा बैफोर टपिकनि सायाव माने क्लियारलि बुजि मोननो हागोन माखासे आपडेटफोरखौ जोङो खायसे सर्सनिफ्राय लानाय जादों बे जाहैबाय बारग' NDB फोरनो आसाम सोरखारनि साख्रियाव 2% थिखानाय मासियाव बाक्सा जिल्लानिफ्राय सा 33 बारग' NDB फोरा आसाम पुलिसाव साख्रि मोननो हादों दा बे जाहैबाय माने आसाम पुलिस माने डिपार्टमेन्टआव दा बै डिपार्टमेन्टआव आसाम गभर्नमेन्टआ आसाम सरकारा माने 2% साख्रि आसाम पुलिसाव माने 2% साख्रि होगोन होननानै बुंनाय एबा एडभार्टाइजमेन्टफोराव जोङो एबा मोनसे नटिसआव जों नुनो मोननाय जादोंमोन अब्ला बैयाव दा NDB फोरा बाक्सा जिल्लानिफ्राय सा 33 माने मोननो हादों दा बेखौ जोङो नैबे माखासे सर्सनिफ्राय मोननाय जादों दा मिथिनो मोननाय जादों दि माने आसाम पुलिसाव सा 33 बाक्सा जिल्लानिफ्राय दा मोननाय जादों दा बे लेखायै बेयाव माने बुंनाय दंखायोमोन 2%यै माने आसाम पुलिसाव बारग' NDB फोरा मोननो हागोन दा बे लेखायै 33 बाक्सा जिल्लानिफ्राय मोनदों दा बेखौ जोङो मिथिनो मोननाय जादों दा बेयाव मोनसे मिनि माराथननि मोनसे नटिसखौ जों नुनो मोननाय जादों बेखौ अर्गानाइज खालामदों डिस्ट्रिक्ट कमिशनार्स अफिस प्रेमाइसेस माने डिस्ट्रिक्ट कमिशनार एबा DC अफिसनिफ्राय दा बियो अर्गानाइज खालामनाय जादों बेखौ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे मेल आरो फिमेल केटेगरि दा मेलानो जा फिमेलानो जा दा बेयाव केटेगरिनि आरो बियो 30 अक्ट'बराव टाइमा जाबाय 5 बाजि फुंनि 5 बाजि दा बेयाव जागोन दा बेनि थाखाय बेयाव गोबां प्राइसनिबो मेनसन खालामनाय जादों लोगोसे बेयाव अनलाइन खालामनाय एबा रेजिस्ट्रेसन खालामनायनिबो मोनसे डेट दङ 29 अक्ट'बर लास्ट डेट दा बेयाव एप्लाइखौ खालामनांगौ दा बे जाबाय मिनि माराथन फार्स्ट प्राइसआव दङ 25,000 दा बेयो मेलफोरनियाबो 25 आरो फिमेलनियाबो 25,000 दा बे फार्स्ट प्राइस सेकेन्ड प्राइसआव दंमोन 20,000 दा मेलनियाबो फिमेलनियाबो थार्ड प्राइसआव दंमोन 15,000 दा बियो मेलनियावबो फिमेलनियावबो लोगोसे कनसलेसन प्राइस दा बे जाहैबाय 5,000 खरै 7 जननि दा बेयाव मेलनिबो फिमेलनिबो दा बे थाहैगोन दा खायसे गोबां नटिसखौ मोननो थाखाय बा फर्मफोरखौ मोननो थाखाय बेयाव खायसे बारकड होनाय जादों दा बारक'डखौ स्केन खालामनानै दा नोंथांमोना दा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बे माराथना जाहैबाय अनलि फर दा बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय माने जायफोरा चिरां डिस्ट्रिक्टनि दा बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै दा बै 30 अक्ट'बराव पार्टिसिपेट खालामनो हागोन दा बे खोथाखौ जोङो बै बारक'डनि गेजेरजों हाबोब्ला फुल डिटेल्सखौ जोङो मिथिनो हायो एबा बिनि खायसे मिनि माराथननि रुल्स एन्ड रेगुलेशन्स दा बैफोरखौ जोङो मिथिनो हायो अब्ला नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जायफोरा माने चिरां डिस्ट्रिक्टनि दा बेयाव बै बारक'डनि सिङाव थांनानै नोंथांमोना दा एप्लाइ खालामनो हागोन दा बेयाव आरो जायफोरा रानिं खालामबाय दङ दा बिथांमोननि थाखायथ' बेयो माने साबसिन जाखागोन दा बे लेखायै दा नोंथांमोना बारक'डनि गेजेरजों हाबनानै नायहैनो हागोन गोदान BPFनि सरकारनि सासे EM दा रबिराम नार्जारि बिथाङा एडुकेसन डिपार्टमेन्टनि बिफानखौ लानो मोननाय जादों आरो बे बिफाननि जानानै दा बिथाङा ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ फोरमायदों दा टेट पास जानानै थानाय एबा टेट क्वालिफाइ जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय दा बिसोरनि थाखाय साख्रिखौ होगोन डिसेम्बर दाननि गेजेराव एपइन्टमेन्टखौ होनो नाजागोन एबा गोख्रोङै बेखौ नाजागोन होननानै दा BPF सरकार रबिराम नार्जारि दा बिथाङा बेखौ एडुकेसन डिपार्टमेन्टनि जानानै दा बिथाङा टेटनि साख्रिखौ डिसेम्बर दाननि गेजेराव होगोन दा बे खोथाखौ बिथाङा गोख्रों रावजों बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आसाम सरकार थामहिनबा BJPनि सरकार आसामाव दा बे आसाम सरकारनिनो माखासे माने आसाम सरकारनि मन्थ्रि एबा BJPनि मन्थ्रि दा बिथांमोना जास्टिस फर जुबिन गार्डनि थाखाय जास्टिस नागिरनानै माखासे रेलि खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं जों साननो थाङोब्ला बिथांमोननि सरकार दा बिथांमोनानो मोनसे नायबिजिरनाय एबा इनभेस्टिगेसनाव दा बिथांमोना हेफाजाब होगासिनो दङ दा नैबे समाव दा बिथांमोना सरकार थासेयावबो दा बिथांमोना मोनसे रेलि खालामदों माने जुबिन गार्डनि जास्टिस नागिरनानै दा बिथांमोना रेलि खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों जोङो साननो थाङोब्ला जोङो दा सरकार थासेयाव सरकारानो गोख्रों राहाजों दा नायबिजिरनांगौ दा बेखौ जों आसा खालामो नाथायबा बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे रेलि लानायखौसो जोङो नुनो मोननाय जादों अब्ला दिनैनि मोननैसो आपडेटखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय दा नोंथांमोननि गोसोआव माबाफोर साननाय दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आं मोनफ्रोमबो कमेन्टनि रिप्लाइ होनो एबा रेसपन्स होनो नाजागोन अके गोजोन्थों